दायो न'नि बेकग्राउन्डखौ देखायनो सानदों गाइसमोन नायलांबाय था नोंसोरो फारसेनिफ्राय नायलां न'नि बेकग्राउन्डआव मा मा दं देखायगासिनो दं नै नायलांबाय था दे गाइसमोन बेयाव जोगोनार बायदिसिना फुलि जावैदोंमोन आङो नै बेबायदि देरबाय जोगोनार देरबाय बेयो मोसौ फिसिनायखौ गारजोबनानै दाना हासार बायनांबायलै जाला जाबाय जों गामिनि लामा बियो साहा नैबे खोला सा खोला नै मेदामा जोंना हाग्रा सावदों लामानि दाखोरखौ सावदों नैबे जाहैबाय जोंनि न'आव हाबनाय लामा बियो दाउस्रि आथिं फुल बिराद मोजां नुयो जोगोनारा मानखांबाय र' गय फुलि लिसु फांनै दं र' जाहांबाय जोगोनारा मैगं बेफारिफ्रा मा मैगं लाखोब्रा हा बबाव लांगोन बेखौलाय बबाव लांगोन होनदां हा आमिनगाव गुवाहाटि आमिनगाव बहल दङ फांसेल' इयो जोगोनारा बांसिन बिजौ ओंखारजोब्बाय बिराद बुरजा जादों अखा हानायखाय हासार होदों गुदियाव गोबोर हासार सासे हाग्रा हगासिनो दं नैबे न'आ बोरायथारबाय जोंनि न' बियो बन दोनग्रा न' नैबे सोरगिदिं बेलासिनि दसे बेरायनि आं बारिथिं गय बागानथिं दुब्लियाव थांबाय दुब्लिथिं सानजा ओरैजाय बिराद मोजां नुयो सिनारिखौ बेलासिबाथाय बेबायदिनो ओरैबायदि मोजां नुयो टयलेट बेयो नै इमारजेन्सि खिफैनो हायो सानाव दा ओरै थांनि र' दुब्लिथिं थांनि अखा हाबाय एसे फ्रि फ्रिनो थास' गायनानै दोनदों एसे जानो आन्था गयानो फिसा गायसननाया उनाव गायसननाय बेयो ओरै थांबाय आरो दलाथिं थांबाय ओरै माइहुं बियो मोसौबो गैया होमबाबो ओरैनो दोनदों आरो नांगौ मालाबा ओरै नाहरदो सिनारिया मासे मोजां नुयो भिउस बरिया
ओरैबायदि मोजां मोनखायो गोसोआ बरिया ओरैजाय सेन्टारथिं थांनाय लामा इयो बे साइडआव लामानि खोलाहा लबार बागान दङ बरिया अखा हाबाय बारा जासिगोन थांफिनसै